खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नि स्टुडिय'आव आं सोमखोर बसुमतारी। दिनै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव फरायसालिमायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमाफोर फारियै उकिल मुसाहारि, रेवरेवा नार्जारि आरो डक्टर नीलुत सरगियारि आरो गोबां मानगोनां आलासिफोरजों लोगोसे ओनसोलनि गाहाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरिफोरखौ लानानै थोंजोङै फरायसालिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोथौवै सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फरायसालिफोरनि सायाव गोनां बिथांखिफोर लायो, जेरै फरायसालिफोरनि बेंखन इन्जुर, फोरोंगिरिफोरनि जेंना, मोब्लिब गोहो, फरायसालिनि मावनां आगजुफोर, संग्रा न' आरो फरायसानि बाङाइ जालांनायनि सायाव सावरायो आरो नांगौ बायदियै मावफुंनो थिरांथा लायो। लोगोसे DLED आरो BEd गैयाब्लाबो बर' बिजोंनि जुनिया टेट आनजादखौ होनो मोनगोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे मेलनि गेजेरजों गुवारै फोरमायथियो। गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ लानानै गसाइगाव साब डिभिजनाव जोङो दिनै सावरायदों आरो बे सावरायनायनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंनि जि सोलोंथाइ बेखौ जोङो गुन गोनां मोनसे सोलोंथाइ होनांगौ आरो दा बेवहाय गोबां समाव जों खोनायो जे फरायसालिफ्राव गोबां जेंना दङ, बाउन्डारि वाल नांगौ, आर्ट फिलिं नांगौ, स्कुलाव एक्सट्रा क्लासरुम नांगौ। दा बैफोरखौ लानानै जों सावरायदो आरो दिनै गमामायैनो जों नुबाय SSA आरो RMSA गोबां खामानि मावबाय थानायनि उनावबो जोंनि फरायसालिफ्राव गोबां जेंना दङ आरो बे जेंनाखौ जोङो सावरायखांनानै मिथिनायनि उनाव प्रायरिटियाव जोङो बबेखौ मावग्रोनांगौ बेखौ मावनो थाखाय BTC सरकारा जों आखायाव लागोन आरो दिनै फार्स्ट बेवहाय मिटिं जानायनि उनाव बांसिन जेंनाया बाउन्डारि वाल हिसाबै जों दिनै थांखि लादों कि जोंनि जिखिनि फरायसालि दङ बेवहाय 100सो ME स्कुल दङ, ME MV लोगो नांनानै। दा बेवहाय जोङो 5 लाखनिफ्राय 10 लाखनि गेजेराव जेसेबां फैसा बेवहाय खरसा जागोन बेखौ नायनानै जोङो गासैबो फरायसालियाव गसाइगाव साब डिभिजनाव जेसेबां गेजेर फरायसालि दङ, ME स्कुल दङ बेवहाय बाउन्डारि वाल होनायनि थि खालामदों। बिनि उनावनो हाई स्कुल आरो LP स्कुलावबो जेराव नांगौ बाउन्डारिखौ वालखौ होगोन आरो बेजों लोगोसे जिखिनि क्लासरुम नांगौ बेखौबो जोङो SSA RMSA जों रायज्लायनानै होनो थाखाय थिग खालामदों। टयलेट नांगौ बेखौ होनो थाखाय थिग खालामदों आरो जिखिनि पस्ट भेकेन्ट जानानै दङ बे भेकेन्ट जानाय पस्टखौ जेसेबां हायो थाब सुफुंनो थाखाय जों आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै थांखि लानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै।